Hello, खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुंगुर YouTube चैनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान सानडे कमेन्ट्स बक्सआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायहरजोबबाय जोबोद गोबाव जाबायमोन आं सानडे कमेन्ट्स बक्सआव बेबायदि नोंथांमोननि कमेन्ट्सखौ डाइरेक्ट रिप्लाइ खालामनाया आं लाइभ फैबाय थानाय जादोंमोन दाख्लैफोरनिफ्रायनो ओमफ्राय दिनैहाय आङो गोबावनि उनावहाय दिनैहाय खालामनो सानबावदों दा नोंथांमोननि जानाखि कमेन्ट्स होनायफोरखौ आङो फारि फारियै जा हायो एसे मोनफा मोननै कमेन्ट्सखौ आं रिप्लाइ खालामनो नाजानोसै जायफोरनि कमेन्ट्सखौ रिप्लाइ खालामाखै नोंथांमोना गाज्रि मोना होननानै आं गोसोआव मिजिंथिबाय दा बे भिडिअ जागायनायनि सिगां दसे नोंथांमोना मोनसे गोबां मोजां इनफरमेसन खोन्थाहरनो सानदों दा बेयो जाहैबाय दा जोंनो साख्रि नांगौ नङा होमबा दा साख्रि नांगौ ओमफ्राय अबे वेबसाइटनिफ्राय इनफरमेसन बुथुमनो साख्रिनि आपडेट्सफोरखौ अबेयाव मोनबाय थानो नोंथाङा जेब्लाबो बायदिसिना रोखोमनि जब सेन्ट्रेल स्टेट बायदिसिना जब कन्टिनिउ न'आव थानानै खालि साख्रिनि आपडेट्सफोरखौ मोनबाय थानो दा बिनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां दा बेयो जाहैबाय जोंनि बर' मानसियानो बानायनाय दा बेयो जाहैबाय allassamcareer.com नोंथांमोना थुबानो मोनगोन ओमफ्राय आं गाहायाव लिंक होखाबाय दे डिसक्रिपसनाव नोंथाङा डाइरेक्ट लिंकआव थांनानै थुनो हागोन बे जाहैबाय Allassamcareer नोङो गुगोलाव थांनानै Allassamcareer ओरै स्पेस गैयालासिनो थुनांगोन दै स्पेस गैयालासिनो स्पेस गैयालासिनो थुदो ओमफ्राय नोङो सार्च खालामदो सार्च खालामबानो नों बेबायदि मोनफैगोन ओमफ्राय जेब्लानाखि बिदि थुयो होमबा नों वेबसाइट सिङाव हाबदो Allassamcareer दै स्पेस गैयालासिनो थु गोसोआव लानाय ओमफ्राय आङो गाहायावबो लिंक होखागोन नैबे गाहायावबो नोंथाङा डाइरेक्ट थुनो हागोन डिसक्रिपसनाव ओरै थुदो ओमफ्राय होमबानो नोङो बाहाय बेबायदि नुफैगोन ओमफ्राय नों बाहाय नोङो मोनसे खोथाया जाहैबाय नों बाहाय जेबो नोंनि इमेल आइडि होनाङा जेबो नोङो लगइन खालामलायनाङा जेबो साबसक्राइब खालामलायनाङा जास्ट नोंनाव बेखौ नों अपेन खालामब्लानो नोंनाव we would like to show you notification for the latest news and updates बेबायदि होननाय मोनसे इन्टारफेस सफैखागोन ओमफ्राय दा नों बाहाय एलाउल' होनानै थुदो बाहाय एलाउ होनानै थुबानो नोङो साख्रिनि आपडेट्सफोरखौ मोनबाय थागोन आरो मोनसेया जाहैबाय नोङो डाइरेक्ट बे साख्रिनि आपडेट्सखौ मोनबाय थानो थाखाय नोङो प्ले स्ट'राव थांनो हागोन प्ले स्ट'राव थांनानै नोङो आं गाहायाव लिंक होखाबाय दे लिंकनिफ्राय नों डाइरेक्ट थुबानो जाबाय नों बाहायबो प्ले स्ट'राव Allassamcareer थुदो ओमफ्राय Allassamcareer थुबानो नोङो ओरै Allassamcareer नुफैखागोन Allassamcareerसो थुदो Allassamcareer बाहाय थुदो ओमफ्राय नों इनस्टल खालामनानै लादो इनस्टल खालामनानै लाबानो नों बे एप्लिकेशननिफ्राय डाइरेक्ट आपडेट्स मोनबाय थागोन दा बेबायदिनो जोंनि बर' मानसिनि बानायनाय बे एप्लिकेशनखौ आं गाहायाव डिसक्रिपसनाव लिंक होखाबाय नोंथाङा बे डिसक्रिपसनाव जानाखि लिंक होदों बे लिंकआव थांनानै नोङो जानाखि Allassamcareer एप्लिकेशन बेखौ नों डाउनलड खालामनो हागोन आरो नों वेबसाइट सिङावबो हाबलांनो हागोन दा नोंथांमोनखौ आसा खालामबाय नोंथाङा बे वेबसाइटआव आरो बे एप्लिकेशनाव भिजिट खालामहैगोन होननानै दा नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आङो फारि फारि होलांनो नाजानोसै आरो गिबियावनो दिवालीनि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो नोंथांमोननि न'खरनिसिमबो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाहैबाय हेपि दिवाली ओमफ्राय दा नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आं फरायलांसै ओमफ्राय किसान बसुमतारिया बुंदों बाहाय नों फरायफुनाय समाव एबा टाइमाव माबोरै भिडिअ खालामनायाव टाइम होनो हायो किसान बसुमतारि बेयो आंनि थाखाय जोबोद गोब्राब आरो बियो बयनिबो थाखाय गोब्राब जायो बे बुस्थुआ खिन्थु आङो बिराद खस्थ'यै बेखौ आं टाइमखौ मेनटेन खालामो टाइमखौ आं मेनेज खालामो ओमफ्राय आङो फरायनायनि अनगायैबो आगोलाव आङो जब मावोमोन ओमफ्राय जब मावनाय टाइमावबो आङो प्राइभेट टिचारमोन ओमफ्राय बे टाइमाव बिराद खस्थ' मस्थ'जों आङो टाइम दिहुननानै भिडिअ खालामोमोन आरो ओमफ्राय कन्टेन्ट खालामनायाव इसिबां मानि टाइम लाया थारमाने कन्टेन्टखौ साननायावसो टाइम लायो जेनेबा ओंखाम ओंख्रि संनायाव इसिबां मानि टाइम लाया बै ओंखाम ओंख्रि संनायनि सिगां बायदिसिना सुनांगौ मानांगौ मैगं हानांगौ बिदियावसो टाइम लायो बेबायदिनो जोंनि भिडिअ बानायनायावबो बिदिनो जायो ओमफ्राय आङो एकदम माखासे रेस्ट लानाय टाइमनिफ्राय एखमबा उन्दुनायनिफ्राय डिरेक्ट खालामनांगौ जायो आरो एखमबा बेबायदिनो बिराद खस्थ' मस्थ'जों आङो टाइम मेनेजमेन्ट खालामो ओमफ्राय आं बाहेरानि थाखाय गुबुन मानसिफोरनि थाखाय टाइम होनो हाया फेमिलिनि थाखाय आं टाइम होनो हानो नागिरा एखमबा टाइमाव जायनाखि आंनि रेस्ट खालामनाय टाइम बेनिफ्राय आं डिरेक्ट खालामनांगौ गोनां जायो ओमफ्राय बेबायदिनो आं खस्थ' मस्थ' टाइमखौ मेनेजमेन्ट खालामो आरो नोंथांमोननि थाखाय ओमफ्राय हरि बर'आ बुंदों आदा आंनिफ्राय मोनसे कुइसन आं बिराद रागा गोसा मानसि आंनि रागाखौ माबादि खमायनो हागोन ओमफ्राय हरि बर'आ बुंदों नोंथाङा जुदि रागा खरब्ला बेयो नोंथांनि हेबिट बेयो जेन'बा नोंनि आखु जालाङो बे गावबागाव आखुखौ नों गावबागावसो सोलायनानै लानांगोन नोंखौ रावबो फैनानै रावबो नोंखौ
सोलायहोफैनो हानाय नङा नों जुदि मोनदाङोबा नों गावबागावखौ नों गावबागाव सोलायनानै लानांगोन आरो सानफ्रामबो जों माबा मोनसे गावबागाव गोरोन्थिखौ सोलायलांनो नाजाबाय थागोन जों रावबो पारफेक्ट नंखाया दा बिनि थाखायनो जों गावबागावनि गोरोन्थि गाज्रिफोरखौ लासै लासै सुद्रायलांबाय थाबानो जायो बे दुनियाव रावबो 100% मोजां मानसि रावबो पारफेक्ट गैया जों जेसे हायो एसे गावबागावनि गोरोन्थिखौ जोङो सुद्रायलांनो नाजाबाय थाबानो जायो ओमफ्राय रामबिलास दैमारिया बुंदों आदाया सिख्लाफोरखौ गोसो थोनो लुबैया नामा रामबिलास दैमारि मा सोङो नोंसोरबो रामबिलास दैमारिया बुंदों आदा सिख्लाफोरखौ गोसो थोनो लुबैया नामा ओमफ्राय गेवलांसार बसुमतारिया बुंदों आदा राजाखौमोन नोंथाङा जे बुंदोंमोन नोंथांनि गासैबो न'खरनि आइ आफा आब' बिनानावमोनखौ खिन्थागोन होननानै नाथाय आदाया मानो दासिमबो खोन्थादिया गेवलांसार बसुमतारि बेखौ आं दाख्लैनिफ्रायनो बुंबाय थानाय जाबाय थादों ओमफ्राय दा खालामनो हायैनि खारनानो जाहैबाय जोंनि न'खरनि मानसिफ्रा गासिबो मोनसे न'आव थाजोबा ओमफ्राय आं एखमबा न'आव थांबा न'खरनि मानसिफोरखौ लोगो मोनहैजोबा बयबो आलदा आलदा जायगायाव थायो बेनि हिसाबैनो दा न'खरनि मानसिफोरखौ खेबसेनो भिडिअ लाबोनो बिराद प्रब्लेम जादों आं आसा खालामो बे बोसोराव जुदि जायाब्लाबो नेक्स्ट बोसोरनि गेजेराव आं खालामनो नाजाथारगोन डिसेम्बर जानुवारियावबो ज' थानाय जायो मोनसे अबेबा फेस्टिभेल टाइमाव जोंनि न'खरनि मानसिफ्रा आं बे टाइमाव जेरैखि जाया लाबोनो नाजागोन ओमफ्राय देरहावारि ओइ ब्र' नोंनि गोदान भिडिअ हगारनाया आंनाव मानो सिगां नुवा जेब्लाबो नोंनि भिडिअआ उनाव फैयो मानि थाखाय देरहादवारि नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव बे बेल आइकनाव जुदि प्रेस खालामाखैबा बाहाय प्रेस खालामनानै ला अब्लानो नोंथांनाव आंनि भिडिअआ जेब्लानाखि गोदान आपल'ड खालामो अब्ला नोंनाव थाब नटिफिकेसना सहैनो हागोन दुर्गा बर'आ सोंदों आदा नोंनि हाइट आरो वेटआ बेसेबां खोन्थालाय आंनि हाइटआ जाहैबाय 5.9 दिवालिना क्रेकार्स गावगासिनो दं बाहेरायाव ओमफ्राय थेवब्लाबो नोंथांमोना नायलांजोबदो ओमफ्राय अजना जाहैबाय वेटआ 64 एखमबा 65 ओभारअल 63 64 65 बेफोरनि गेजेराव थाबाय थायो लाभलि बर'आ बुंदों आदा मारै बयफ्रेन्डजों गोजोन थानो लाभलि बर' नोंथां बेयो बिराद डेन्जार बुस्थु बे गोसोथोलायनायनि बाथ्राफोराबाथाय दा माबोरै बयफ्रेन्डजों गोजोन थानो होनोब्ला जोंनि बुजिलायनाया एसे बाराद्राय मा होनो सन्देह खालामनाङा जेनेबा बयफ्रेन्डफोरखौ जेनेबा बाराद्राय सन्देह लानाङा माने सानैनि गेजेराव फोथायलायनाय थानांगौ बेनो ओमफ्राय बाराद्राय जेनेबा खेंखेंबो होनद्रायबाय थानो नाङा ओमफ्राय बिदिबानो उनावहाय दावराव दावसि जालायलाङो जेरै जेखिजाया मोननैनि गेजेराव गोरोबलायनाय थायोब्लासो मोजां मोनलायनाया जाखायो आरो जोङो बाराद्राय जेनेबा अन्धबिसास जानो नाङा आरो जेनेबा बिसास खालामनांगौ फोथायनाय थानांगौ होमबानो बैफोरो बाराद्राय दावराव दावसिफोरा जानो नागिरा जों एसे एसेयावनो फिसा बाथ्राखौ लानानै गिदिरसिम लानानै गावजों गाव दावराव जालायनो नाङा रिलेसनशिपआव थायोबा आं बिनिफ्राय मोजां एडभाइस होनो हानाय नंला बेफोरखौ नोंथाङा मानसि गिदिरफोरासो मोजां एडभाइस होनो हायो बेफोरबायदि खोथाखौ ओमफ्राय अबिनाशा बुंदों आदा आंनिफ्राय मोनसे सोंथि बयबो बुङोदि नाजानायनि फिथाइया गोदै होननानै नाथाय आं सासे सिख्लाखौ जिउ होनानै मोननो हास्थायदोंमोन नाथाय बियो बेसेबांबा गोबाव मोजां मोनलायनायखौ दिनै दसेयावनो आंनि गासैबो गोरबो बिखा सिमां मिजिं खामग्लिहोलांबाय आदा आं दा माथो गोखैसो मोनजाबाय अबिनाश बर' नोंथाङा नाजानायनि फिथाइया गोदै होननाय माने नों बेफोरबायदि नाजानायनि खामानिखौ नोंथाङा फरायनायाव बाहाय माबा मोनसे मोजां खामानियाव बाहाय होमब्लानो जों नाजानायनि फिथाइखौ गोदैखौ मोनजागोन नोङो जुदि सोरबा सिख्लाखौ जेनेबा मोननो लुबैनानै जेनेबा बिराद खस्थ' खालामनानै नों नाजाबाय थायोबा बाहाय नोङो गोदै फिथाइ मोनाबो जानो हागौ बेनि थाखायनो नोङो बेफोर खामानिखौ नोङो फरायनायाव बाहाय माबा मोजां खामानियाव बाहाय होमबानो मोजां फिथाइ मोनगोन जों बेफोरबायदि गाज्रि खामानियाव बाराद्राय हार्डवार्क खामानिखौ बाहायनो नाङा ओमफ्राय गेवलां बसुमतारिया बुंदों आदा नोंनि देहाया दासान्दि मा हालोदाव दङ आदा एसे खेल ला आदा देहाफोरखौ गेवलां बसुमतारिया नोंथांनि सोंनायखौ आं जोबोर गोजोन मोनदों आङो दा मोजाङैनो दं इसोरनि अननायाव आंनि देहाया दा मोजाङैनो दं आङो लोमजाथ'वाखै दानिया फैदो सोमदोन जोहोलाव नार्जारिया बुंदों सोमदोन जोहोलाव बुंदों आदा ओइचएस आनजादखौ उथ्रिनोबा माबायदि फरायनांगोन सानसेयाव बेसे घन्टा फरायनांगोन आदा फिननाय हर सोमदोन जोहोलाव नार्जारि नोंथां फंबाय ओइचएस एग्जामखौ फरायनो पास जानोब्ला नोंथाङा नों गुबुनखौ कम्पेयार खालामनाङा आरोना नों जेनेबा गुबुना 6 घन्टा 7 घन्टा फरायो 8 घन्टा फरायो नों गुबुनखौ कम्पेयार खालामनो नाङा जेनेबा नों बेसेबां आवार्स फरायनो हायो सानसेयाव नों बेसेबां आवार्सखौ नों गोसो होनानै फरायनो हायो जेनेबा नोङो माबायदि फरायनो हायो नोंखौसो नों नायग्रोनांगोन आरोना नों बेसेबां जेनेबा रावनिबो माइन्ड सेटआ जेनेबा रावनिबो ब्रेना एखे नङा नालाय सोरनिबा थाब बुजियो सोरबा दसेनो बुजियो सोरबा गोबावजोंसो मेलेमाव हाबो बेबायदिनो नों जेसेबां फरायनानै नों सेटिसफाइड जायो नों कन्टिनिउ फरायबाय थाबानो नों मोजां रोखोमनि पास जानो हायो आरो मोनसेया जाहैबाय कुइसन बेंकखौ फल' खालामनांगौ आगोलनि कुइसनफोरखौ एसे नायफिनबाय थानांगौ बैफोरबायदि कुइसनानो रिपिट जाजोबो ओइचएस एग्जामनि
जिखि जाया नों कन्टिनिउ फरायनांगौ मोजाङै गोसो होना फरायनांगौ दा जिखि जाया कमेन्ट्सफोरखौ बारा बुरजा लाबोनाय जायासै ओरैनो सिम्पोल खालामबाय आं नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथाङा लाइक खालामदो आरो गोनो गोथो नोंथाङा सोंनांगौ दंब्ला गाहायाव कमेन्ट्स खालामबावदो आरो दिनैनि भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनोसै नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै मिजिंथिबाय आरो जायफोरा साबस्क्राइब खालामखानाय नोंथांमोनहा सोरबा दाबो आगदाथिंनि बेल आइकनाव थुवाखै बेल आइकनाव थुनानै नोंथाङा गासिबो नटिफिकेसनखौ अल होनानै थु जेब्लानाखि बेबायदि थुगोन अब्लानाखि नोंथाङा जेब्लानाखि आं गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांनिसिम थाब नटिफिकेसना सहैगोन दिनैनि भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनाय जासिगोन गोजोनथों मोननिसिमबो बाय बाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै थागोन